हायना हाय नरक जतन नगै मानखाना ससियेल मिडियानि बिसिंतै थानाय सालकिसा सिकांग अमपि हाई सेकेन्डारि रुंनग परीक्षानि नतुयै कायसा केबे मुं फाइमानि अबनि बागै तिनि TSF नि फाइसिंतै विधानसभानि गेट बुसकांग अखलाइजाक TSF नि आदं जुग्र तामंके कक बरक रोमान स्क्रिप्ट न साजैया हिनै बांला स्क्रिप्ट बाय सुइदि हिनै रुंफुंनाय कक्ति सामान्य नतुयै हायना हाय TSF नि बदल खालायै गेट बुसकांग बासा लाइजाक नायदि अमायकेन मांफुलि गोबांमा TSF जवान दबो और थांगै सगैका अमायकेन जदिसे कक बरक रोमान स्क्रिप्ट न खलाइजाक यांगे ताइबो बुसकांग सभा कतर अखलना हिनै कक साका बरम गनां TSF नि प्रेसिडेंट नि खुक्तै खनाय नादि ताम साका त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन निंगै दिनै चिनि सेक्रेटारियेट बुसकांगो दिनै फार्स्ट अ बिसिनि फार्स्ट अधिवेशन दिनै जेंजांनाय अबनि बागै चिनि खादुमानि खुंना नाखा नायदि त्रिपुरा हावो माने त्रिपुराओ कक बरक सेक्रेटारि जांमानि माने स्टेट लैंग्वेज नि सेक्रेटारि जामानि 40 बছর लाई थांका 40 years प्लस नङै दंखा तावबो जों चिनि मानि कगनो जों अ जागा सैतिनि बा परिथानि केबे मुं फायो बेले दुखु जनक अ जागा बुनि हानि बरफ फाइने रक्से बयक्स साना नांमाबा जों सुलता साना नां दंसो अबनि बागै जों तंमाया जों TSF दिनै अ जागा खरांथि साना बागै मा फाइका दिनै बहायनो हाय दिनै बरफ अ विधानसभा कक सालायतिनि कुनु सल्युशन यांका अ फार्स्ट अधिवेशन कुनु सल्युशन तुबु यांका सिनि बागै जों तेबो आन्दोलन कतर फाइने जों तेबो विधानसभा केपचार खालायने हिने दिनै अ कक नरंनि बिसिंथिकै जों कक सारो आनि मुं किशोर कुमार देवमा TSF प्रेसिडेंट के 11 नि सिङाव रासलाय माने सिनि ताक कमर जों जालु माने जे दुगं माने आबनो तयै ने र खाले और जागा सदम दुगं खा कब्रक न बेंगली बाय सुइदि बेंगली स्क्रिप्ट बाय सुइदि हे मोजां मोनो तै सर फाय और जागा मोनसा सुजा करे TBS को बेंगली बाय सुइदि ना रोमान स्क्रिप्ट बाय सुइदि हापन बरनो बेंगली बाय सिमिसि सुइदि हो के आबनो तै कक्ति सामान दिनै लेखा कुइसन न दिनै रोमान स्क्रिप्ट तंगा नांनाय कब्रक नि परीक्षा रग फान जे जागा केक नंथो जे TBS जों जे जागा हानबो जों फाले যদি সে কক বরনি रोमान स्क्रिप्ट एखन बसे जते आन्दोलन कतर केतन रोमान स्क्रिप्ट इनका जों सुबानि लाइबो नन परीक्षानि लाइबो टेस्ट इंग्लिश मीडियम बैकग्राउंड संनि बांगबो ब्लाइनो जाबन के तेकाय सांका बांगलावा सिनि बाइबल लैंग्वेज करे फ जे फ मन साकानि खसिबाय तलानि खसिनाव जे फं खामानि बांगला कक थायो करे इनका सिन कब्रो के दंगो इनका जों ता बक्स सिनि रोमान स्क्रिप्ट के जों खायमन IPR तैबो खायमन इनका सिनि बागै सुबिदा जे अब रोमान स्क्रिप्ट बाय सिवानि के सुबिदा लाइको अमा के जे केबे मुनुक जाबाने अब के कुनु नोटिफिकेशन रिजेक्ट कुसु लेवल नि होते अब उनके जे बांगला बेसिदि ना रोमान स्क्रिप्ट बेसिदि अब ने कुनु कुसु लेवल नि सुजा करे इनके बरक तो साउ बेंगली बाय बेंगली स्क्रिप्ट बरने और नोटिफिकेशन करे बाकी सुन माने बा हायदा बनाम सगानसि सि आगे साजा करे तब साजा करे हापन बर अम ताय स्टूडेंट रंग जे परीक्षा रंग बेंगली स्क्रिप्ट बेसिदि माने अब जाया बेलाय निसिनमुका कमांडो बिजमा दिया TSF प्रेस कॉलेज